नाथाय इउपिपिएलआ 5 बोसोर जेबो मावफुंनो हायाखै। जोंनि बे भटिं चिरांदुवार 16 निस्मा दखरा बे एरियायावहाय रन्जित सार दंमोन, बिथाङा जेबो मावफुंनो हायाखै। बिथाङा प्रमिस खालामदोंमोन, जेबो मावफुंनो हायाखै। আজি আমি চিৰাং জিলা ইউনাইটেড ফৰাম এক্সন হিচাপে আমাৰ চেন্ট্ৰেল কমিটি হিচাপে যিটো আমাক মানে এটা আজি আমি ইয়াতে চিৰাং জিলা ইউনাইটেড ফৰাম এক্সন হিচাপে আমাৰ চেন্ট্ৰেল কমিটিৰ মানে উপদেশ হিচাপে আমি ইয়াতে একেলগ হোৱাৰ কাৰণটোৱে হৈছে আমি এতিয়া যে চলিব লগা আহিবলৈ 9 এপ্ৰিলত যিটো আমাৰ 16th এছেম্বলি ইলেকশ্যন আছে, তাতে আমি এতিয়াৰ বৰ্তমান যিটো চৰকাৰ চলি আছে বিপিএফ চৰকাৰ প্লাছ NDA আমি ইয়াক সমৰ্থন আগবঢ়োৱাৰ কাৰণে আজি আমি ইয়াতে মিডিয়া থ্ৰুদি আপোনালোকৰ যোগেদি এইটো আমি জনাব বিচাৰিছোঁ। আৰু ইয়াৰ কাৰণটো হৈছে যোৱা 5টা বছৰত আমি ইউপিএল চৰকাৰকো আমি সমৰ্থন দিছিলোঁ এটা উদ্দেশ্য লৈ পিনে, কিন্তু যিটো আমাৰ ইউপিএল গভৰ্ণমেণ্ট যিটো আমাৰ 5টা বছৰত আমাৰ যিটো আমাৰ XNDP যিটো আমাৰ সমস্যা আছিলে এইটো সমাধান কৰিব পৰা নাই। যাৰ বাবদ এইবাৰ আমি আমাৰ যিটো মাননীয় হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতি পিনে আমাক এটা মানে প্ৰমিছ দিছে যে আমাৰ যিটো XNDPৰ যিটো মানে সমস্যা আছে সেই সমস্যাটো সমাধান কৰাৰ এটা প্ৰতিশ্ৰুতি দিছে। সেইটো লৈ পিনে আমি এইবাৰ অল ইউনাইটেড ফৰাম XNDP হিচাপে আমাৰ চিৰাং জিলা হিচাপে আমি সমৰ্থন আগবঢ়াব বিচাৰিছোঁ। दिनै जोङो बे प्रेसनि गेजेरजोंहाय इउनाइटेड फराम अफ XNDP हिसाबै जोङो फैगौ 16थि आसाम बिधान सभा जानो थांगासिनो दङ 9 थारिखआव। बेखौहाय जोङो बि हिसाबै जोङो जोंनि इउनाइटेड फराम XNDP हिसाबै सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै जोङो NDA पार्टिखौनो सापर्ट होनो थांगासिनो दङ। बे हिसाबै जोङो बे चिरां जिल्ला हिसाबै जोंबो बेखौनो दिनैनि प्रेसनि गेजेरजोंहाय सापर्ट होसिगोन होननानै जों आखायाव लाबाय, थिरांथा लाबाय। आरो जोंजों लोगोसे जायफोरा जोंनि फेभाराव दङ बा जोंजों हेफाजाबाव दङ बिथां रायजो राजा बिथांमोनखौबो बेयावनो बे जों जेखौ सापर्ट होदों बेयावनो बिथांमोनखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जायफोरा जोंनि XNDPफोर गोदाव सोरावै दङ बा गुबुन पार्टियाव हाबनानै दङ बिथांमोनखौबो जोंजों फैनो थाखाय बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। हामबायसै नोंथांमोन मिडिया पार्सननिसिम गोजोननाय थाबाय। जोङो फैगौ दानि बे 16 बिधान सभानि जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंहा बेखौ इउनाइटेड फराम हिसाबै डिसिसन लाखादों। थिग बिदिनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै जोङो बे आइपुवालि जाब्रां ब्रिजआव जोङो मोनसे जथुमा सावरायमेल खालामदों। बेनि गेजेरजों जोङो मिथिहोनो लुबैयो बे थांनाय बोसोराव इउपिपिएल सरकारा 5 बोसोर खुंथायाव फैदोंबाबो माखासे खामानिफोरखौ माखासे जिनाखि थांखिफोर दं बिथांखि दङ आफादनि जिनाखि बिथांखिफोर दंमोन बिथांमोना मावफुंनो हाजोबाखै। माखासे थालांदों, जेरै केसफोर, जेरै जेल जानायफोर, बिदिनो गोबां एग्रेसिया बे हिसाबै गोबां थालांनायफोर दं, मोनफुंजोबाखै। दा बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो दा सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टसिम लानानै जोङो NDA एबा BPFखौनो डाइरेक्टलि जोङो सापर्ट होनानै जोङो दिनै जगदान होदों। चिरां जिल्ला हिसाबै आङो इउनाइटेड फरामनि जेस सेक्रेटारि जानाय हिसाबै आं जेसेबांनाखि बाव 19 LACनि आरो बिजनि हालाम एरिया 20 LACनि हालाम जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ जेन गावसोरनो गाव गावनो बिखायाव आखाइ होनानै सानथों
उननि बा डेभेलपखौ नायनानै आं गासैखौबो रायजो राजाखौ एबा इन्डियायाव एबा BPFआवहाय नांगोलनि सावगारियाव आं भट होनो आं खावलायबाय गासैखौबो रायजो राजाफोरखौ आइफोर आफाफोर जे उननि थाखाय जोंनि जेसेबांनाखि थालांनाय गोबां खामानिफोर दं मावनांगौ बेफोरखौ नोजोर बोनानै आं गासैखौबो खावलायनाय थाबाय। नाथाय UPPLआ 5 बोसोर जेबो मावफुंनो हायाखै। जोंनि बे भटिं चिरांदुवार 16 निस्मा दखरा बे एरियायावहाय रन्जित सार दंमोन बिथाङा जेबो मावफुंनो हायाखै। बिथाङा प्रमिस खालामदोंमोन जेबो मावफुंनो हायाखै। दा जों बिनि थाखाय जों बिनियाव सापर्ट गैया। बिनिखायनो जों बिनि एगेन्स्टआव जोङो दानि फैबाय थानाय बिधानसभा जोङो पानिराम ब्रह्मखौ जोङो सापर्ट होयो। जोंहा फोथायनाय दं बियो 100% जोंनि थाखाय मावगोन। बिनिखायनो आं गासैखौबो खावलायो जेन गोनो गोथो सानालासिनो मोनसेल' प्लेटफर्माव फैनानै बा आं खावलायबाबो जोंनि जेसेबांनाखि थालांनाय हेर बेथेर जालांनाय जोंनि ex-MPPफोर माखासे सोद्रोमाफोर दङ सोरबाया गावनानै थांदों बिथांमोना फैफिनथों। बिथांमोना फै मोनसे जयै गुबुन जायगायाव थानानै मोनसे गोदान माबा मोनसे आफाद माबा मोनसे ससाइटि माबा मोनसे एस'सियेसन दाहैनाय बे जुक्ति जाया। बेनिखायनो मोनसे प्लेटफर्म फैनानै मोनसे ज'आव थांनानै मोनसे जुक्तियाव जों आवगायलांनि आं बेखौ आसा खालामदों।